मानसि गोजान दंबावोब्रा माथो सान्दुं गोसा बोरैबा मोनलायलांबाय थौ मोनसिगोन मोनसिगोन एसेबां गोजान फैलायलांबाय बेलाय नतुन कुटि 4 किल'मिटार 4 किल'मिटार उनावहाय नतुन कुटि मोनसिगोन बारा गोजान गैला आदुवा बायदि मानसिब्रा नतुन माने गोदान कुटि माने खुन्था नतुन कुटि माने गोदान खुन्था होननायसो जादों जाम्बा नतुन कुटि 4 किल'मिटार माने 4 किल'मिटार उनाव नतुन कुटि मोनसिगोन मासि आदुवालै फाग्ला नतुन खुन्था होननाय जादों गोदान खुन्था बेखौ सिङाव 4 किल'मिटार सोहरदो होननानै बुंनाय जादों मासि आदुवा मा जाम्बालै नोंलाय नों जाम्बा ना आं जाम्बा नों जाम्बा ना आं जाम्बा नतुन माने गोदान कुटि माने खुन्था 4 किल'मिटार सिङाव सोहरनाय जादों मासि आदुवालै बुरबक बुरबक जेबो रोङा ओइ बाबु रसना औ आदा नतुन कुटि 4 किल'मिटार माने माननाय जादोंलै औ आदा बे जोंनि गामिनिनो नाम 4 किल'मिटार थांबानो नोंथांमोना मोनहैसिगोन नतुन कुटिखौ हाय फुला मोजां मारबायलै आं नालाय ओइ जाबायलै आंनानो फुल जाबाय ओइ फैला ओइ फैला फुल जाबायलै आंनानो जाबाय ओइ फैला ओइ र हामबाय जाबाय र शिबनि न'आबो बारा गोजान गैलाना सौरागुरि मोनथारनोसै बे सारनि न'आवनो मा जानो मा खिनो गासिखौबो जाहोजोबगोन आं गाबनांलाय हामबायथ' मोनथारनोसै थुदो